खन्थाइनि मुं हांमा खन्थाइखौ लिरदों बिथां फुंखा ब्रह्म। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नोंखौ मोजां मोननाया आंनिनो गोरोन्थि सना, नोंहादि गुबुनजों रादाय जाखाबाय, थेवबोदि फाग्ला गोसोआ मानिथारा आंना। गोसोखांनाया बारा जाबाय, गोसोनि बेमाराव गोग्लैबाय। नोंखौ मोनैनि हांमायाव लोंबायनाय जौनि निसायाबो हायाखै बावगारहोनो नोंखौ। गोरबोनि एलबामाव दिनैसिमबो नोंनिनो सावगारि, बावगारनो हायाब्लाबो गोसोखौ हमथा हमथा बावगारहोनो नाजासिगोन नोंखौ आं। नोंल' दाहरसै नोंनि जुलिनि रादाबखौ, हानाय नङा सहायनो फाग्ला गोसोआ आंनि। नुयोब्ला नोंखौ गुबुनजों गोथार जुलिनि मन्दप। गोजोन्थों, एसेनोसै।